हाय लोगोफोर, रंजालि बैसागोनि खुलुमनाय आरो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। रंजादे आगैमोन सनाथि रुफाथि मोसादे आगैमोन मोनबारि बिबारि सेरजा सिफुंनि हे रैसुमै देंखोजों खाम जथा जाबख्रिंनि हे रैसुमै देंखोजों बायदेमलाय सिदेमलाय बागुरुम बागुरुम ओइ सनाथि रुफाथि ओइ मोनबारि बिबारिमोन।
सिरि आङो नोंजों थांनो साननानै लासै लासै आङो नोंखौ जिउनिनो साननानै अननाय आंनि होनो नोंखौ। लोगोफोर बे भिडिअखौ आं एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आपल'ड खालामदों। गाज्रि दामोन लोगोफोर। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।